खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसोनिफ्राय फिन खेबसे बरायहरनाय थाबाय फ्रम धिरां धिरां जोङो हरसे धिराङाव थाबाय ओमफ्राय दा हटेलनिफ्राय जों चेक आउट खालामबाय बेनि उनावहा जोङो एसे मनेस्ट्रियाव फैदों आरो एसे बेरायनोसै न ओमफ्राय डाइरेक्ट थांसै जों टावांआवथ' जोङो दाथ' सहैनाय नङा एसे मोना सहैगोन बिनि सिगाङावहा माने आदम मोजा भिउखौ नोंथांमोननो देखायलांसै आरो ना मोजानो ना मा बुङो मनेस्ट्रियाव जोङो नायनोसै एसे बेरायनोसै बिदिनो मानसि फैदों सोंनो हागोन जोङो हाबनो हागोन ना भिडिअ लानो मोनगोन ना मोना सोंगारनांगोन नङाबा जानला मोनला लाजायाना बेबो मोनसे गाइस नै मोजानो नोंथ' गोसोमसो नुदों नामा जेबो नङा गोसोमबाबो सिनारिखौ नाय आंखौ नायनाङा दा जोङो नै बेलाय गेटआ ओमफ्राय मोजानो ओरै हाबलांसै बरिया कैसा लग रहा है तमाम गोजोननाय मोनदों बेस्थ' अभी चलो अंदर जाने का है थांगौ इथिं न बरिया खा गाइस व्हाट द बिउटिफुल नोखाय समायना रमायना थ' नै मेंदों रायजोफोर नैलाय फैद' आजा फैद्राव गाइस नै बरिया नुखादों दा वाव हिट सुपार हिट उनथिं नुखादों दा बरियानो वाव वाट आ लाजाबाब गाइस नै ओरैजाय फैदो फट' लानोसै जों आरो मोननैसो थांगोन अके माने धिराङाव एबारसो आं फार्स्ट टाइम माने बारलांदों टावां थांदोंबाबो माने बिदि हाबाखै आरो धिराङाव माने बिदि बेरायाखै आरो नैलाय बरिया गाइस नुबाय दा वाव वाट आ लाजाबाब नै बिबारा जि समायनाखा गाइस बेयावबो फट' मोननैसो लानोसै ओमफ्राय जोङो बांद्राय गोबाव खालामबाय थाला जों ब्रेकफास्टबो खालामाखै जोङो डाइरेक्ट टावां थांनांगोन ना नङाबा मोनाहैब्ला प्रब्लेम जागोन थ' बिनि थाखायनो जोङो बेयाव बांद्राय गोबाव थाला जों आवगायनोसै मोननै मोनथामसो फट' लानोसै बास बिनिफ्राय रिल्स लानोसै ओमफ्राय आवगायनोसै नुखाबायानोथ' नङा होमबा नैलाय बरियानो नैलाय र' एसे मोजां खिथिबावनोसै आं नुखाबाय दा बरियानो र' फट' मोननैसो लाबावनोसै नै ओरैजाय फट' शुट सोलिगासिनो नैलाय गाइस फट' भिडिअ लाखांनानै दा जोङो नै रेडि जाबाय थांनो टावाङा बिनिफ्राय 128 किल'मिटार दङ गाइस 128 128 किल'मिटार दा समा जागासिनो फुंनि 10:30 मथा मथि जोङो टावाङावहा एसे मोना जाहैगोन बायदि मोनदों आङो दा नै ओंखारबाय जोङो थांगौ ब्रेकफास्टखौथ' खालामाखै दहाय फुङावहाय एसे स्लाइड फिसा बुस्थु जादोंमोन खिन्थु ब्रेकफास्टआव बबेबा खालामनांसिगोन एसे सिगाङाव खालामनोसै र' गाइस थांबाय थानोसै नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनानै इन्जय लादो नङा होमबा आंबो फुरा बाइक सालायनानै भिडिअ बानायनानै बिदिनो रायज्लायलांनानै इन्जय लालांसै नङा होमबा लामाया एसे गाज्रिलै नै एसे गाज्रि नैबेयावल' नङा एसे गोजानानो मथा मथि 3 किल'मिटारसो फैबायना 3 किल'मिटारबो नै बिदि मोनबोदों लामाखौ आरो मोनथिला बेसेबां गोजान बिदि दंबावोथाय जायखिजाया थांबाय थानोसै बिदिबाबो नो प्रब्लेम आरामसे मजासे चलनेगा टावाङा नै बर्डआव लिरनाय दङ 134 माथो बिनिफ्राय ओमफ्राय सेलापासा 57 गाइस मा जाना लानोसै थ' होमबालाय थ' गाइस माबा मोनसे जाना लानोसैनो ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै मोजानो थांगासिनो नै जोङो गाइस नै लैंडस्लाइड नैलाय नाव अच्छा लगा के लैंडस्लाइड जादों नै ओमफ्राय पुरा साफा खालामगासिनो नै ओरैजाय ओमफ्राय बेवहा लामाया एसे खोबथेबाय नालाय एहे डेन्जार गाज्रि जाना दङ नों ओंखारदो खोमा ओंखारदो नोङो दे र' ओंखारदो नोङो ओ माय गॉड आराम से चलने का बरिया नुदों दा गाइस मोजानो नै आं माने ग'प्र'नि बेटारिखौ एसे बासायगासिनो सम भिडिअ लाबोआखै सम लाबोगासिनो माने मोजां बिदि नुबोला लादों आरो आङो
मोजां मोजां माने बरिया बरियानो माने आं बेटारिखौ मानि थाखाय बासायनो गोनां जादों होनबा आं सेला पासावहा ब्लग लागोन नालाय बरियानो मजानो नोंथांमोननोबो खिथिगोन आङो थ' बेनि थाखाय आङो माने बासायनांगौ जाहैदों आरोना माबाखौ चार्जखौ पावार बेंक दङ दंनायालाय मबाइलनोबो नांगौ ना मबाइलावबो नांगौ जादों थ' बेनि थाखायनो माने गुसुआवहा केमेरायानो जा माने नै ग'प्र'नि बेटारियानो जा मबाइल चार्जिंआनो जा माने बांद्राय गोबाव लास्टिं जाया माने बिदि गुसुआवहा आरो बरफआवथ' एकदम दसेल' थायो चार्जआनो जारलासो दा बेनिखायनो आं माने एसे सेभ खालामनानै माबा खालामनांदों आरोना आङो रेकर्डिं खालामनांदों थ' जेखियानो जादोला गाइस नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय मजानो आंबो बिराद मोजां मोनदों बाइकखौ सालायनानै बिदि गयरा गयरि बाइक सालायनानै बरियानो नै बा लामाथिंसो मजा नायनांगौ जाहैदों आङो नै बिथिं बांद्राय नायनो हायाखै आङो फकास करना चाहिए रास्ता तरफ नङा होमबा दा एडिटिं खालामनायाव मजा नायनोसै आङो नोंथांमोनाबो बरियानो नायलांदो बरिया लामाया हिटखा चलो रे चलो जेसांनो गोजौ मानखोदों एसांनो गुसु मोनलांगासिनो जेसांनो आप दावखोदों गुसु मोनलांगासिनो बापरे दै एसे गरममोन दा एसे थान्दा मोनलांगासिनो मजानो कुलनो आरो बारा गोजान गैला सेला पासा 57 किल'मिटार खिथिदोंमोन बर्डआवहा 57 किल'मिटार एक्सुवेलि हाजोआव 57 किल'मिटारानो बहुद गोजान दै मानो होनोबा नै माबायदि थांनांदों लासै थांनांदों नै गाइस जोंना बेगा ओमफ्राय आं नै जेकेट गानना लाबाय बाप गुसुखौ दा बुंसै डेन्जार गुसु गिदां दा बर्थमान माने हेन्ड ग्लभ्सखौ गानथ'ला आङो दाहाय गानसै दसे थानानै आरो बांसिन गुसु मोनबावो गानसै नैबे ओइ हेलमेट पकड़ तुम्हारा ओइ दैमु आराम से चलने का धीरे चलने का मज़ा से चलने का तो गाइस ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का ए बैग पकड़ ठंडा कूल ठंडा कूल बा जोमैया मजानो गाइस नै जोमैया बरिया खारगासिनो ना दा केमेरायावसो माबायदि नुदोंथाय मिथिला दा रियेलावबो हले बरिया जोमैया ओरै खारगासिनो ब्रा खिन्थु सान्दुं गैला दे दायो सान्दुं गैला हरा अखा दुमैनाय बायदि आरो पावारफुल गुसु बा बिराद मोजां मोनदोंलै खिन्थु आखाया सुहाबदों माने आं हेन्ड ग्लभ्सखौ मानि थाखाय गानाखै मिथिगौ ना माने ओइ गाहायावबो बांद्राय गुसु नङामोन खिन्थु दायो गुसु जादों आरो लोगोसे मा ग'प्र'खौ माने अफ अन खालामनो आरो सुइच माबा खालामनो एसे प्रब्लेम जायो माने हेन्ड ग्लभ्स गानबोला बेनि थाखाय आं ग्लभ्सखौ गानथ'वाखै आं अभार गुसु मोनबा खिन्थु आं हेन्ड ग्लभ्सखौ मजानो गानना लागोन आरो नोंथांमोननोबो भिडिअ खालामनानै दिन्थिनो नाजागोन आरो दिन्थिगासिनो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बाप जोमैया खारग्रा पावारफुल अ माय गड आं डाबल इन्डिकेटार होनांसिगोन गाइसमोन एकदम मजानो थारमाने जोमैया एकदम माने मजा मा बुंबावगोन बाप नै बिथिंबो नुहुरसाला नै जेबोआनो अ माय गड डेन्जार क्या लाजवाब है क्या धमाका है गाइसमोन हे टर्निंग मजा से चलने का ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का आराम से चलने का नै गाइस माने एकदम दायो पुरा दावखोगासिनो गाइस मिथिबायना बाप भिडिअखौ जोबजासिम नायलांदै ट्राक फैगासिनो नै नुहुरलायबावा खाथियाव सफैबासो नुहुरो ट्राकखौबो खिन्थु लाइफआव आं टावां फैनाया बाइकजों फार्स्ट टाइम फैदों गाइस फार्स्ट टाइम मजानो अ माय गड व्हाट अ लाजवाब क्या लाजवाब है गाइस सेला पासा आरो 13 किलोमिटार आरो टावाङा 90 किलोमिटार माने 90 किलोमिटार ओ माय गड लेन्डस्लाइड जल्दाब आखाया गुसु मोनहांदों माने जेसांनो आप दावखोगासिनो ना माने वासखौ माने हांखो बांद्राय लानो हाया बिदि मोनदों आरोना थेवबो मजा मोनदों गाइस मजा मोनदों वाप नै बारा मोजांखौ नुलायलाया माथो जोमै खोबनायदोंनो माबायदि सानदों नायना बाप खोमसि अ माय गड याव व्हाट अ लाजवाब माने गारि हजोंनिफ्राय फैबोला एकदम माने खाथि सफैबासो गारिखौ नुहुरो नङाबाथ' गारिखौनो नुहुरा नै
Wah, खोमसि नुदों दा guys. Oh my god, what the lihat coba. Wah, danger nih. खोमसि का guys. Moza, बरिया नांदों. Hai. ओरै जिंदों बांद्राय सालनो हायाखै आङो. बाबा. मा जाखो? हा? Hand gloves. र' गाननांसो नांबो र'. ओइ जेरलागाके. नै बिथिं बांद्राय नायनो हायाखैब्रा गुफुरल' नुखायो बाल. आयौ. Hand gloves पहनना पड़ेगा. हाय. सेला पासा ओरै गिदिंनानै थांनांगोन हा. सेला पासा बिनिफ्राय दङ 11 किल'मिटार. थ' सेला पासथिं थांला. सेला टानेल सिद्दा थांनोसै 7 किल'मिटार दंबावो गाइस. आया 7 किल'मिटार दंबावो. सिदा थांनोसै ओरै सेला पासथिं थांनोसै. सार अके नै बिथिं थांनोसै मोजानो. टानेल सिंथिं ट्रोप हाबहैनोसै. हाय हेन्ड ग्लब्सखौ गानना लानानै एसे सेफ जादों. बाब कसमसैलै जेबो नुहुरमारा आरो गुफुरल' नुहुरो. आय होथ. ओमफ्राय नै एकदम लासै थांनांगोन नङाबा जाय नङा मोजांखौनो नुहुरा. I love Arunachal. To guys, let's go. बिदिनो थांबाय थानांसिगोन मोजानो लासै. दायो नै 32 बिदियाव थांगासिनो नै. बापरे. नै नुदों दा नोंथांमोनाबो माबायदि? बाबा. नै नुहुरसाया ससेनिफ्रायनो माने 50 मिटारनिफ्राय बिथिं जेबो नुहुराखै. नै 50 मिटारनिफ्राय बिथिं जेबो नुहुरला. ओरैबायदि. दानो बिदिब्ला नै दायो सेप्टेम्बर मासावनो बिदिब्ला डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मे मारै जागोन? अ माय गड. पावारफुल गुसु जागोन. दाथ' मा बुंनो, जायफोरा बिदि टाइमाव फैदों बिथांमोना मोनथिगोन आरो जायफोरा फैयाखै फैनो गोसो दङ बिथांमोना टाइम दिहुननानै फैबानो जाबाय. मोजानो लाइफआव एक्सपिरियेन्स लानांगौ गाइसमोन. एक्सपिरियेन्स लानांगौ. बाब जोंहाबो बाइकजों फैनायनि सिमां दंमोन टावाङाव. थ' दिनै थांगासिनो टावां. बेल होयै थांनांगोन बिदि टार्निंआवहा. बाब नुबाय दा माबायदि नै सिगांथिंथ' नुस्रायलानो जेबो. आयौ डेन्जारलै. अ माय गड. ट्राक दं ना? ट्राक नङा दै, बास दङ सिगाङाव. बास दैलाय. बास दङ. डेन्जारलै. डेन्जार. आयौ जेबो नुमारला. डेन्जारलै. पावारफुल खतम. मोनावहा बाइक सालायनाय बायदि मोनलायलायबाय आङो. मोनाव बाइक सालायनाय बायदि मोनलायबाय आं. खिन्थु गुसुआबो गुसु अयथासार गुसुना आरो. बाब. अ माय गड. डेन्जार. नैबे गुफुर आरो नैबे गुफुर बेनि दिगजोंसो सालायगासिनो आङो. नुहुरसाला जेबोखौ नुहुरसाला. आयु मारै जाबावगोनलै. 25 आरामसे थांगासिनो नै लासै. नुहुरसाला सिगांथिं. मारै जाबावगोन दालाय? ना बाइकखौ नारै थांबाय थानो नामाब्रा लासैनो. सेसलै दानाबा. ओइ टानेल मोनबाय नामालै? गाइस टानेल आ गया रे. टानेल आ गया. टानेल. गाइस टानेल आ गया. खिन्थु जेबोखौनो नुला माथो टानेल सिङावबो. फैग्राया साइडआव दंखायोलै. बरिया गाइस नै.
ओ माय गॉड लासै लासै थांनांगोन नङाबा जानाय नङा लासै लासै थाङाबा ओ माय गॉड टानेल टानेल ओह वाव वाव व्हाट अ लाजवाब गाइस नै बरिया डेन्जार खुवा खोबदोंलै बा नै एक्जिट जाबाय टानेल सिंनिफ्राय वाव नै आरो मोनलायबाय खुवा खुवा ओ माय गॉड नुस्रायाब्रा सयथिबोलै आय' आय' होद मारै जाबावगोनलै ए माने मोनसे टानेल मोनबावदोंमोन बेखौ आं माने भिडिअ लायासै ओमफ्राय ससे फैनानै लाबाय आरो नायदो गाइस भिउखौ आई लव टावां ओ माय गॉड गाड़ी थोड़ा पार्किंग तो करना पड़ेगा यहाँ पे पार्किंग करके थोड़ा इधर घूमना पड़ेगा फोटो शूट करना पड़ेगा और क्या गेट वे टू टावां राखिनोसै औ राखिनो र' थाङो गारि फैदों नामा नायदे र' नों ओंखारथ'ना र' अके वाह बरिया इयाव राखिथ'नोसै न दसे हा अखा थाइफ्रिदों न गाइस सेला टानेल नै बरियानो सफैबाय नैबिसिम मोजाङै आरो गोलैगोन टावांसिम मोजाङै सहैयो गाइस नैयाव मोननैसो फट' लानोसै बिनि उनाव आरो जों आवगायनोसै नैलाय गाइस नै आरोबाव मा लिरनाय दङ नायदो गाइस आई लाभ टावां गाइस नै नुबाय दा नैलाय टानेल नै थ' मोननैसो फट' भिडिअ लाग्रोनोसै बिनि उनावहा आवगायनोसै माने अखाबो एसे फ्रि थाइफ्रिहांदों फैयै लामा ससेयाव चाय मेगि आरो नै ओरैजाय ओंखाम दे नोंसोर ओंखाम जादों न आं ओंखामखौ जाथ'ला आंनियानो मेगियानो टेस्टिसिन दुंद्रायदों दैया आंनिया बरिया गाइस नै मिउजिक हायो माथो नोङो मिउजिक फैसा खामायनो हागोन नों मिउजिक खिन्थानानै ओइ नोंनि सासेया नै आजाव ओइ मेगिया एसे जाफैदो वाट दा बिउटिफुल नै गाइस बिबारा थ' गाइस बाइकखौ पार्किं खालामना लाग्रोनोसै नै बे साइडआवहा ओमफ्राय मोननैसो रिल्स लानोसै फट' लानोसै ओ माय गड गाइस थान्दा कुल मजासे नै बे नुबाय दा गाइस वाट दा बिउटिफुल नै बिबारा नायदो वाव ओइला वाटारफल मिनि वाटारफल दै बोहैगासिनो ओरैजाय आरो ओरैजाय बिबार समायना रमायना फट' लाबा बेसेबां समायना नुगोन रिल्स लाबा बेसेबां समायना नुगोन नोंथांमोनाबो नायहैबानो जाबाय रिल्सखौ अब्लासो नङा होमबा नायहैयाबालाय माबोरै जानांगौ नायहैनांगोन ना र' दोनना लाग्रोनां नुबाय गाइसमोन नाय समायना रमायनाखा गाइस वाव वाट अ बिउटिफुल नालाय मा नुदों हिट ना दा बुंसै आंखौ नायनाङा बिदि नाय तो गाइस तमाम हिटखा नै दा आया फट' आरो भिडिअ मजा लानोसै बिनि उनावहा आरो थांबावनोसै ओरैजाय जोमैया मजानो गाइस नै ओरैजाय नायदो मजानो ओइ नै दै बाज्रुम ओरैजाय जोमैया माने बिरथिंदों मजानो गाइस दे होमबा जोङो फाटाफाटि फट' आरो भिडिअ लानोसै न' ना मा बुङो भिडिअ फट' लानानै बिबार बागाननिफ्राय दा नै जोङो थांगौ मजानो नै वेदारा माबायदि नायना लाखादों नै बाब गुसुखौथ' गुसु दा बुंसै नोंथांमोनाथ' नै गाननायाव मिथिखादों माबायदि आरो नै बिदि वेदाराव माबायदि जायो नङा होमबा थ' थांगासिनो नै मजानो अखाया एकदम फ्रि थाइफ्रिदों अखा एकदम स्लाइड ना थेवबो आरो मजानो होलांगासिनो जोङो माने थांगासिनो आरो
टावाङा 31 किल'मिटार दंबावो 31 किल'मिटार मथा मथि 8टासो जाहैगोन नामाथाय मोनानि 8टा नायनोसै खैथासोआव मोनहैनाय जायो माने बांद्राय स्पिडबो सालायनो हाया बेयाव जायगा टार्निं जायगा नै नुबाय दा माने बिदियावलाय मा स्पिड सालायनो नङा होमबा आरो हिल्स एरिया बहुत रिक्स जायो नै लेन्डस्लाइडबो जाबाय थायो बेयावहा अबेबा जायगायावथ' एकदम दहायथ' आं भिडिअ लायासै माने लामायानो माखासे खोबथेजोबनायमोन खोमा खोबथेजोबनायमोन फिसा लामा दंमोन फिउ बारबाय गाइस नै जोङो टावां सफैबाय नैलाय मोजां माने जों दा हटेलखौ नायफैदोंमोन नालाय दा हटेला जाबाय ओमफ्राय दा जों बेग हारलायनोसै थ' गाइस फाइनालि सफैबाय टावां सफैनानै मोजाङानो रुम लाबाय ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय दा नै रुमाव फैबाय थ' आं ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामला मा एकदम मेंबाय आङो डेन्जार मेंबाय नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय जानांगौ धमाका ये भी एक एक्सपीरियंस है भाई डेन्जार मेंबाय नैलाय आरो सासे खिबावदोसो र' ओमफ्राय आङो नैजों माबा बोखाबाय नै एक्सटार्नेल बर्ड बोखाबाय पुरा चार्जिं होनोसै मोजाङानो ओमफ्राय रायजोफोर गाबोन टावां बेरायनोसै थ' आं भिडिअखौ बेयावनो इन खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार बाय बाय गुड नाइट